नाथाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै नंगौ प्रमद बर'आ जोबोद गोरों साननो हानाय केपासिटि दं बेहा बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया बिथाङा गोबां गियान दं गोबां थियरिटिकेलि बिथां गोबां एक्सपार्ट नाथाय प्रेक्टिकेल मावनाया बिथाङा मानो बिदि जादों जों बुजिया बिथाङा क्लियार खालामनाया मोजां गाव माने व्यक्तिगत भाबै बुंदों दा दिनै हानजाया बिथांमोननि हानजाया बेखौ थांखि लानानै दिनैहाय बिथाङा मेलनि गेजेरजों बेखौ बुंदों फोसावदों बेखौ बिथाङा क्लियार खालामनाया मोजां बिथाङा मोनसे अजद होबावदों जे मोनफ्रोमबो बिसायख'थियाव बिजेपिनि अक्सिजेन लानानैनो UPPL देरहाबोदों नाथाय भट जोबखांनायनि उनावनो जे बिजेपिआ UPPL भट होआखै होननानै UPPLनि मानसिफ्रा बुङो होननानै बिथाङा आरो अजद दैखांबावदों बेनि सिगाङाव आदा देवरुवा नार्जारिया सासे जोबोद सिनियर मानसि एक्सपिरियेन्स मानसि गोदोनिफ्रायनो आन्दलनजों जड़ित जाबोनाय बोजों जायगायाव थांनाय सारा आसामनि सारा बड'लेण्डनि सारा इन्डियानि बिथांहा माने जे जिअग्राफिकेल बा जोंहा जे डेमोग्राफिक पेटार्न दङ बेखौ बिथाङा जोबोद मोजाङै मिथियो खिन्थु दिनैनि बेबायदि बिबुंथिजों बिथाङा बैसो जानायखायसो मानायसो दिनैहाय बेबायदि बुंनानै लादों नंगौ बिजेपि हान्जाया जोंखौ मदद होबोदों 2021 मायथाइयावहाय जोंनि MLA इलेक्शनाव बिथांमोना मदद होदों दाखालि MP इलेक्शनाव बिथांमोना मदद होदों जों बेनि थाखाय जोबोद बिथांमोनखौ धन्यबाद होयो किन्तु बिथाङा मिथिनाया मोजां जे जों UPPL हान्जाया बिजेपि हान्जाखौहाय जेरै जोङो तेजपुर बियाबाव जों बिथांमोनखौ मदद होदों मंगलदै दरं उदालगुरि जे समस्ति दङ जों बेयाव मदद होदों गुवाहाटी समस्तियाव जों मदद होदों नङा होमबा दा बेबायदिनो जोंहा दिफु जे समस्ति दं बेवहाय जों बिथांमोनखौ मदद होदों लखिमपुर बियाबाव जों मदद होदों जे 14टा जे लकसभा समस्ति दङ बेनि गेजेराव जोङो 13टायावहाय जोंनि भारतीय जनता पार्टी आरो अखम गण परिषद बेखौ जोङो मदद होदों तुद्रुक जोङो 2021 मायथाइनि जे MLA इलेक्शन दङ जों 8टा समस्तियावल' गेलेनानै गासै आसामनि जे समस्तिफोर दं जेराव जों मदद होनो हायो बेयाव जों मदद होदों गतिके दिनैनि तारिखाव बबेबा मोनसे हान्जाया सोरनिबा अक्सिजेन लानानै सोलिदों होननानै बेखौ बुंनाया थिग नङा दिनै हयथ' जोंना माने चिफ बिटिआरनि चिफआ प्रमद बर' सार जानायखाय बिथाङा UPPLनि जानायलाय बिथाङा बिदि साननो हागौ किन्तु आसामाव जोङो UPPL हान्जाया बा आसाम गण परिषद हान्जाया दिनै बिजेपिखौ मदद होदों बिजेपिनि बेवहाय दैदेनगिरिफोर दङ चिफ मिनिस्टारा बिजेपिनि दिल्लीयावहाय जोंनि MPफ्रा थांनानै मदद हैदों बेवहाय अनारेबल प्राइम मिनिस्टारा बिजेपिनि गतिके बेयावथ' बेबायदि बुंलायनाया बाथ्रा नङा जे सोरनिबा अक्सिजेन लादों लायाखै होननानै बे माने बिथांनि इमेच्युरिटिखौ देखायदों पलिटिकेल इमेच्युरिटि आरो लोगोसे आं सानो जे बिथाङा बैसो जालांनाय लोगोसे माने मा बुंगोन मा बुङा बिदिबायदि जादों बैसोजों लोगोसे जायो बे माने माबा नङा किन्तु बिथाङा इयुनाव जुदि गावनि बाथ्राफोरखौहाय एसे सानो हयै बुङोब्ला होमब्ला गावनि थाखायनो जिहेतु बेहा मोनसे रेसपेक्ट दङ मोनसे सिनियरिटिनि रेसपेक्ट दं गोदोनिफ्रायनो समाजजों जड़ित जाबोनायनि मोनसे रेसपेक्ट दं बे रेसपेक्टखौ जाहाथे बिथाङा खोमानानै लाया बेखौसो आं खावलायगोन